सिबिनायखौ सिगां जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेजों लोगोसे दिनैहाय आं नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय बयखौबो लोगो मोनगोन बयजोंबो रायज्लायनो हागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय थेंकिउ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनि उनाव बयबो मोजाङै दङ गिबियावनो जोंहा सफैनो हादों आदैबाव थेंकिउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय लाइक दन थेंकिउ स' माच आदै मावनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनियाव जाहाथे मोजाङै दं ओमफ्राय जोंहा आदैमुआव सफैनानै दङ ओमफ्राय सौलायनो नामा आदैमाव सौलायनो नामा बुंफैयो आरोना थेंकिउ स' माच आंनि एल बि आव ज'जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आदैमाव ओमफ्राय खबर सबर बोरै आदैमाव दहाय एल बि होबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय आदैमावनिसिम साबायखर थाबाय रोजा रोजा आं रायज्लायनायखौ माने बुंनायखौ खोनादोंना खोनायाखैथाय आदैमाव मा खालामबावनो दसे दुगैखांनानै फैलायबाय नोंथांमोनजों दसे रायज्लायनोसै होननानै सम लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा आदा दुखिया सफैलायबाय थेंकिउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय दुखिया मबाइल इउटुबारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनियाव जों बिदिनो बयजोंबो सापर्ट होलांबाय थानो हागोन आरो बयजोंबो लोगो मोनलायलांगोनखौ आसा खालामबाय जाहाथे बयबो बे संसारावहाय आलो गोजोनै थानो हाथों इसोरनि अननायाव थेंकिउ लाइक दान बाबु थेंकिउ स' माच आदा जोबोद गोजोन्नाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि एल बि आव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंकिउ स' माच ओमफ्राय थुलुंनिखौ दा हराव खालामनांगौ दै बाबु औ खालामगोन ओमफ्राय आंना एमबि जोबगोन ना मागोनथाय आंना दहायनो 50% थांखादों आरोना ओमफ्राय दहायनो ओमफ्राय जोंहा सफैनो हादों कुक इथिं ओमफ्राय बे जुन बिखे गुड इभिनिं बाजै थेंकिउ स' माच आंनि एल बि आव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि एल बि आव जयेन जाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय लाइक दन थेंकिउ बाजै थेंकिउ स' माच मोनाबाय आरोना सान हाबबाय आरोना दायो ओंखायनो खोमसि नुबाय आरोना भिडिअ'खौ ओमफ्राय ब्रेकग्राउन्ड डाटा बन्द' खालामना लेंगुवेजलै बाबु आदसा ब्रेकग्राउन्ड डाटा बन्द' खालामना लानांगौलै बाबु आदसा ब्रेकग्राउन्डआ आंथ' बेखौ माने मिथिला आरोना ब्रेकग्राउन्डआवहाय डाटा अफ खालामनांगौ आरो ना बेखौथ' मिथिला आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच आंनि नैबे फेस लाइभ भिडिअ' सफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय जाहाथे उनावबो जोङो बिदिनो बे गुवार फैलाव बुहुम मिथिंगा बिखायाव बयजोंबो लोगो मोनलायगोन बयजोंबो बिदिनो गोरोबलांनो हागोन आसा खालामो जोङो मोजाङै मोजां दावगालांनो हाथों ओमफ्राय जोंहा अके थेंकिउ स' माच ओमफ्राय थेंकिउ स' माच ओमफ्राय आदाया मा होनदों नङाब्ला थाब एमबि जोबो नंगौ आरोना बिदि आरोना र' आदा मालाबा बेखौ रायज्लायनोसै आरोना आंथ' बारा मबाइलनि माखासे फोरखौ बुजिया आरोना आङोहाय मिथिया आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा आदैमुवा मा होनदों सौलायनो नामा ओरैसै नै सौलायनो नामा नै सौलायमा फै बिस्कुट जादों आरो दा एसे टाइम पास ब्रेकफास्ट आरोना ओरैनो ब्रेकफास्टथ' नङा ओरैनो खुगा गोदै मोननायखाय ओरै जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बेयाव दंबावो बाजै आंनियाव फै दा 8थायाव बाजै आं नोंनियाव थांबाय थाखायो आं कमेन्ट हरनो हाया आरोना लाइक खालामनानै फैबाय थायो बाजै जोंहा बाजै कुक इथिंनियावहाय थांबाय थाखायो नुबाय थाखायो ओमफ्राय आं कमेन्ट हरनो हाया आरोना ओमफ्राय जोंहा कबिथा बर' सफैनो हादों थेंकिउ स' माच हाय हेल' हाय गुड इभिनिं जोबोद गोजोननाय थाबाय नैबे आंनि फेस्लाय भिडिअ सफैनो हानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो जोबोद साबायखर थाबाय कबिथा बर'निसिम थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा दे ना थेंकिउ स' माच आदा
खबरा मोजां आइ फाइन स एभ्रि वान फाइन आइ फाइन ओमफ्राय जोंहा आदाया मा होनदों फैलै एमाव दम दंब्ला ओरैसै दम दंब्ला फै आरोना फै दम दंब्ला फै आरोना ओरैसै नैलै फैलायबाय आसोलफ्रा एखे दिसटार्ब खालामो नै गाहायाव दं आरोना नै आदसा लेथ्राथार ना ओमफ्राय जोंहा कबिथा बर' थेंकिउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा आदा दुखिया ब्लु हो ब्रा फंबाय आदसा ब्लु होनो आरोना थेंकिउ स' माच बयनोबो होनसै आरोना अब्ला कबिथानोबो होनसै ओमफ्राय सोरजोंबा सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जालायदो बयबो ओमफ्राय जोंहा बयनोबो ब्लु होनांगौ आरोना ओमफ्राय फैबानो जोंहा सोर दङमोनलाय आदै मना दंखायो थेंकिउ स' माच ओमफ्राय मा गैया मा गैया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदोंथाय मासि सेथेलै फंबाय आयौ सेथेलै फंबाय ओमफ्राय मा गैया सैथ होनदों आरोना मा गैया सैथ सैमा मा गैया सैथो ओमफ्राय कुक एटिं खम जइन मि सापर अके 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 जइन खालामलायदो ओमफ्राय कमेन्ट खालामनानै हरलाय आरोना कमेन्ट खालामलायबासो मिथियो आरोना थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा आदाया मा होनदोंथाय फै सुवाद आदसा सुवादसो होनदों आरोना मासि सैथलै फंबाय होनदों आरोना औ फै गिया सुवाद होनदों मा गिया सुवाद बिदिसो होनदों मा गैया सुवाद मा गिया हा ओरैसै जोंहा फै सुवाद ओरैसै ओमफ्राय कबिथाखौ साब खालाम दालै आं आयु साब खालामालै आंनो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय अखा दोमैलु मोनदों आदामोन ओमफ्राय अखा दोमैलु मोननायखाय एसे खोमसि जाबाय सानबो हाबबाय आरोना बे समावहाय नोंथांमोनजों बयखौबो लोगो मोननानै आंनि फेस लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो नेक्स्ट इयुनावबो बेबायदिनो जोङो मोजाङै मोजां लोगो मोनलांबाय थागोन आसा खालामो बयखौबो ओमफ्राय गासिबनोबोथ' आं आइडि हरखाजोबबाय आदानोबो हरखाबाय ओमफ्राय हरखाजोबनाय आरोना थेंकिउ स' माच आदा अन थानायनि थाखाय थेंकिउ स' माच कमान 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 ओमफ्राय दुखिया मानो खालामा खालामबाय खालामबाय कबिथा बर' थेंकिउ नोंखौहाय साब खालामहरबाय आरोना ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोनलै आदा माने आंना सिगां एल बि होनाय समावहाय आंनि भिडिअ'खौ गुवार नुयोमोन आरोना क्लियार नुयोमोन ओमफ्राय नेक्स्ट टाइमावहाय मानो ओरै गुसेबल' नुदों आरोना ओरै गुसेबल' नुदों खारन माब्रैयाव गुवार नुयो आं बेखौ मिथिया आरोना बेलेगफोरनियाहाय क्लियार नुयो ओमफ्राय आंखौ फिसा सा नुयो आरोना गुवार जायैनि थाखाय फिसा नुदों आरोना ओमफ्राय सिगां समावहाय गुवार नुदोंमोन ओमफ्राय नेक्स्टआवहाय आंखौ गुवार नुवासै आरोना ओमफ्राय फिसा सा नुयो आरोना फेस्लाइ भिडिअखौहाय ओमफ्राय बे प्रब्लेमा बेखौथ' बहाय बानायो आं नागिरदोंमोन ओमफ्राय हायाखै आरोना दाथ' दिनै नुदोंना मादोंथाय बेखौनो नायफिनांसिगोन र' गंसेयाव नायनि आरोना ओमफ्राय जोंहा कमेन्टखौ मोजां नाय बाबु औ औ नायगासिनो दङ कमेन्टखौ नायगासिनो दङ आरोना नायगासिनो दङ दा बारग'खायाखै आरोना मोनसेबो थाङाखै ओमफ्राय औ नायगासिनो दं आदा जानबायहाय जइन कर मुजे रिटार्न कर दोंगि प्लिज सापर आदसा औ बर'जोबखा आरोना बर'जोबखा गासिबो खागोन बर'जोबखा बेयाव दंनाय मानि ओमफ्राय र' सुवादनो जोंहा आदै मावा र' सुवाद ओरैसै ओमफ्राय जोंहा दुखिया होद आंना दुख्लाया नङा दोख्लाया नङालै दुखियासो दोख्लाया नङालै दुखियासो दुख्लाया नङालै दुखियासो होनदों आरोना औ दुख्लाया होननायानो अन थेंक इउ स' माच कबिथा अन थेंक इउ स' माच
ओमफ्रायो आं नायनि आरोना मानो होनबा बे बुस्थुआहाय मा प्रब्लेम जादों नायनि आरोना चेक खालामनि आं बे बुस्थुखौहाय ओमफ्राय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय कबिथा काम जयेन मि सापर होनदों आरोना जोंहा बाजैया माबाया कुक एक्टिं आरोना बेना ओमफ्राय आइदिया बेनो जाबाय नोंना बाजै कुक एक्टिंना ओमफ्राय आइदिजोंसो फैदों नामा र' आं नायनि अब्ला र' आं नायगोन ओमफ्राय दे सापर्ट गैलियाबा खालामलायदो कमेन्ट हरनानै दोनलाय कमेन्ट हरबासो मिथियो आरोना लास्टआव थांलायबाथाय मोनलाया आरोना लोगोखौ ओमफ्राय ओंखायनो कमेन्ट गावसिलायनानै हरबानो जायो आरोना चेनेलाव थांनानै कमेन्ट हरदो अब्लानो लोगो मोनलायनाय जायो आरोना ओमफ्राय आं बेखौ नायनो चेक खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय दंखायो गोजौआव सौहैखानाय दा बेनि गेजेरावनो आं बेखौ नायनो चेक खालामगासिनो थेंकिउ ओमफ्राय नै ओमफ्राय आदा दुखिया मा होनदों बारनायखौ होनाखै बारनायखौ होनाखै फंबाय होनदोंना आदसा बारनायखौ होनाखै आरो ना बै नाम्बार लिरनायखौ मोजाङै नायनथिनो आरोना थेंकिउ स' माच आदा नायगोन आरोना ओमफ्राय अन थेंकिउ स' माच माबा कबिथा थेंकिउ स' माच ओमफ्राय दुखिया हा हा मिनिबाय आरोना लागाव फंबाय औ आदा थेंकिउ स' माच ओमफ्राय एसे मिनिबावब्रा फंबाय आदसा र' दा मिनिगोन जोंहा सासे मानसि फैयाखै आरोना दा फैबा बिराद लास्टाव ओरैबायदि होफैखायो आरोना जोंहा बियो ओमफ्राय जोंहा नैबे जुनखिया आइदि ना मा नायनि आरोना आङो चेनेलानो फैदों आरोना आदसा नामखौ सोलायबाय आरोना कुक इटिंखौहाय सोलायनानै फैबाय आरोना जोंहा गिबियावनो नुजाफैदों आसाम टाइकक थेंकिउ स' माच माइ लाइफ फिस सिक्री मारने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको बहुत बहुत बढ़िया है ओमफ्राय सिक्स लाइटन थेंकिउ टाइकक थेंकिउ स' माच मेरे लाइफ स्ट्रिम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है ओमफ्राय जोंहा जेबो हेल' ब्र' थेंकिउ बिशाल ब्र' थेंकिउ वेलकाम आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे बेलासि सुदेम समावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय ओमफ्राय जोंहा दुख्लिया खाम जइन मि नै दुख्लियानो बे सामिससो नालाय बारा बुजिया आरोना लिरनायाहाय एसे मिस्टेक जायोना दुखिया नालाय ओमफ्राय दुख्लिया नङा थेंकिउ स' माच ओमफ्राय लोगो जालायदो अननानै बयजोंबो सापर्ट खालामलायदो आरोना सापर्ट खालामलाय कमेन्ट गावसोरनाय नङाबा लोगो मोनलाया कमेन्टखौ सिगां नैबे एल बि समावनो ग लाइभआव थांनानैहाय कमेन्टखौ हरलायबानो जायो आरोना ओमफ्राय जोंहा आसाम थाइखक खुलुमबाय थेंकिउ खुलुमबाय नमस्ते आसाम थाइखक थेंकिउ स' माच माइ लाइफ स्ट्रिम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है ओमफ्राय जोंहा बिशाल ब्र' हेल' माइ टेस्टिं अके हेल' माइ टेस्टिं ओमफ्राय जोंहा थोदस सोर दुख्लिया जाखो बहा दं माबा जोंहा कुक इटिंलै बे जों एखमबा थांबाय थायोमोन ना बे आदायाहाय तामिलनाडुआव थायो आरोना बियो गस्ला लंपेन्ट बानायनायनियाव आरोना आंना मायाव नांखोथाय आयौ बेयावसो नांना होदों आरोना ओमफ्राय जोंहा बिसाला दैया मा होनदोंथाय खाम होनदों आरोना खाम दुख्लिया ओरैसै खाम ओमफ्राय मि इमान हेन्डसाम आदै आदसा हेन्डसाम नुदों आरो थेंकिउ स' माच बिसाल ब्र' थेंकिउ स' माच मस्ट वेलकाम जोबोद गोजोननाय थाबाय हिनजाव होननानै मोनाबाय मा होनदों मिनिबाय था फाग्ला ब्र' आयु मिनिबाय था फाग्ला बर' ओरैसै ओमफ्राय थाइकक थेंकिउ ब्र' ओंखाम जाबाय नामा जायाखै खाना हुआ नहीं अभी सामान लेने के मार्केट गया था मेरा दोस्त अभी 9:30 बजे को खाली जाएगा खाएगा ओमफ्राय जोंहा दुखिया अन थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा कबिथा बहा खारखो कबिथाया खारबाय खोमालै बिस्रा थांबाय खोमा कबिथा हेल' ओंखायनो दा थार जोंहा ओमफ्राय थेंकिउ स' माच एल बियाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आसा खालामो नेक्स्ट टाइमावबो बिदिनो जों खौसे लोगो मोनलांबाय थागोन बयजोंबो बिदिनो एन्टारटेन आरो इन्जय नैबे फैलाव मिथिंगा गुवार बिखायावहाय बयजोंबो सापर्ट होलायनो हाथों इसोरनि अननायावहाय बयबो गोजोनखौ मोननो हाथों ओमफ्राय सोर दङ ओमफ्राय जोंहा माखासे मानसिफ्रा नै होगासिनो दङ आयु बिदिसो होननायसो जादों आंबो लेंहरनायनि
दाउ गाबदों ओमफ्राय नै जोंहा सफैबाय गाबज्रिदोंमोन बाजै कबिथाखौ जोंहा कबिथाखौ गाबज्रिदोंमोन आदायाहाय ओमफ्राय आयु अनसुलिया होलायबायलै बिनियाव थांनो मोनासैलाय। थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा कबिथाया मा होनदोंथाय जानबाय जइन कर दिया मुझे फुल वाइस करके रिटार्न कर देगानो ओमफ्राय जोंहा नै जानबाय फुल रिटार्न कर दो उसको कविता को रिजॉइन हो जाओ और कमेंट करके आ जाने का मेरा पास और मेरे को भी लाइक नहीं किया तो लाइक करो सब नहीं किया तो सब करो अभी ओमफ्राय जोंहा दङ दुखिया मा खबर होनदों आरोना जोंहा दुख्लियासो जाबावबाय बेहाबो ओमफ्राय जोंहा कबिथाखौ साब होना कमेन्ट हरना दोनबाय दै आं होनदों आरोना आदा दुखियाहाय थेंक इउ ओमफ्राय कबिथा नोंखौहाय साब कमेन्ट खालामनानै हरबाय आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो हागोन आरोना ओमफ्राय जोंहा दुखिया ओमफ्राय सोर दुखिया होननानै हाहा मिनिबाय आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय दुखिया बेक होनदों आरोना बेक हरगोन दायो हरगोन मा नाम गाब मा होनदों गाबोन हरगोन बेक आयु गाबोनसो आरोना ओमफ्राय जोंहा जे थेंक इउ जे होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा गोसोसो नोंनि होनदों आरोना आदाया थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा सोनजि बसुमतारी सफैनो हादों गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच सनजिब बसुमतारी लागाव लाइक दन थेंक इउ सनजिब बसुमतारी जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांखौ आंनि नैबे फेस लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाग्रोबाय गोसो खुसियैहाय नोंथाङा ओमफ्राय दिनै हाबायावहाय ओंखाम जादों ना मादों प्लिज अननानै खिन्थादों आरोना सोरजोंबा जयेन जायाखैबा जयेन जालायनो हागोन आं नोंथांखौबो ब्लु होनोसै आरोना थेंक इउ स' माच आंनि बेयाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय सनजि ओमफ्राय दे कमेन्ट ओमफ्राय नै नालिया दंहैयोलै अखाफोरनाव आंखौहाय माखासे मानसिफ्रा मिथिया खोमालै ओंखायनो आंनियावहाय फैया आरोना अलाव थुवा खोमा ओंखायनो बेगबो नुवा जानो हागौ बिदि खोमा आरोना ओमफ्राय जोंहा सनजि लाइक दन ओमफ्राय बिसाल हाइ जयेन कर होनदों बिसाल गैयाहाय खिया अभि बिसाल बिसाल ब्रादार नै जोंहा कबिथाखौहाय बेक खालामनो थिनदों आरोना ओमफ्राय जयेन खालामनो थिनदों ओमफ्राय जोंहा अके गाबोन हरगोन बेक होनदों आरोना दे ओमफ्राय कमेन्टखौ हरनानै दोनबाय नालाय कमेन्टआव एसे खालामनानै हरबानो जाबाय आरोना बयबो गावजों गाव सापर्ट खालामनांगौ नङा होमबा जों नङाब्ला मालायखौ लानानै जेबो लाब गैया आरोना मालायनिफ्राय जों जेबो मोननो हाखाया बियो राइट जाबायलायबायलै माबा माबि रायलायो बेलाय ओमफ्राय जोंहा सनजिब बसुमतारिया मा होनदों ओमफ्राय जोंहा फुलमुथि सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फुलमुथि ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ नैबे गोजोन बेलासि समाव जासिहरनाय थाबाय आसा खालामो इसोरनियाव बयबो मोजाङै दङ ओमफ्राय जोंहा फुलमुथि हाइ थेंक इउ हाइ गुड इभिनिं फुलमुथि गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा सनजिब बसुमतारिया मा होनदों आं नुखादों नटिफिकेसनखौ अखाफोरनाव दसे थाना सोंना फैबाय आं आदसा आं अखाफोरनाव दंखायोमोन नालाय नै ओमफ्राय अखाफोरनाव मेरला मानसिफोर दङ आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा आदा दुखिया मबाइला मा होनदोंथाय जुब्बाइ के साब दिलु आरो कमेन्ट चेक आदसा बे जि जुनबाय सोरखौ जुनबाय होनो दै आदा सोरखौ जुनबाय होनो जुनबा ओमफ्राय मिथिथ'ला आरोना ओमफ्राय फुलमुथि थेंक इउ स' माच ओमफ्राय मिनिफैबाय आरोना थेंक इउ स' माच फुलमुथि दिनैसो लोगो मोनदों बायदि मोनदां ओमफ्राय आं नोंनोबो ब्लु होनसै आरोना
फुलमोथि सोरजोंबा लोगो जायाखैबा लोगो जालायनो हागोन ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे बेलासि सुदेम समावहाय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय दुखिया दामोब्ला हा मिनिफैबाय आरो ना ओमफ्राय आखाइ फाव देखायबाय फुलमिथिया जोंहा ओमफ्राय हा मिनिबाय आयौ फुलमिथिया सोरमोनथाय आं बावलायलांबायलै जोंहा सोरमोनथाय आं बावफिनबाय आरोना ओमफ्राय फुलमिथि मेदाम ओरैसै जोंहा आदा दुखिया होनदों आरोना फुलमिथि मेदाम ओमफ्राय वाव होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा कबिथाया अ थेंक इउ स' माच ओमफ्राय आदा दुखिया हा होनफैबाय ओमफ्राय फुलमिथिया ओमफ्राय आयौ बोरै गाबबायसो नामा फुलमुथि दुखिया होननानै ओमफ्राय सनजिब बसुमतारी बे फुलमुथिखौ फट'खौ आंनि बायदि नुनायखाय आन्दायलायदां औ आंबो आन्दायदों आरोना सोनजि आंबो आन्दायदों आरोना ओमफ्राय नोंखौसो होनफ्लांसैमोन आरोना ओमफ्राय आदा दुखिया मा होनदोंथाय फुलमुथि समायना बर सम मा होनदों समाजा बोरो होनदों आदसा बिदिसो आरो ससमाया बोरो आयौ जोंहा नै बाजै सिमा होलायबाय फुलमुथि ससमाया बोरो होनदों आरोना ससमा नांगौनो ओमफ्राय जोंहा नंगौ नामा सनजि औ नंगौ आरोना आंबो सिनायबावाखैसोमोन आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा गोमाबाय दुखियानो ओरैसै ओमफ्राय कबिथा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजिया मा होनदों औ फुलमुथि होनदों आरो ना सनजि होनदों आरोना जोंहा फुलमुथिया ओमफ्राय आदाया मा होनदों अ नंगौ नामा फुलमुथि आदसा गोमाबायनो आं जेबो खोनाया होनदों आरोना जोंहा फुलमुथिया आयु अफसै आरोना फुलमुथिया अब्लालाय आं बावबाय दे जिखुनु जाया आं बावबाय जानो हागौ ओमफ्राय अब्लाबो जोबोद गोजोननाय थाबाय आंनि फेस लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय फुलमुथियाहाय मा होनदों लग' जादो दे अ लोगो जादो दे होनदों आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनखोब्रा फंबाय मा होनखोब्रा फंबायनो आदायाहाय बारा मोजां खोनायासै आरोना ओमफ्राय दुखिया होनदों आरोना जोंहा ओमफ्राय अ थेंक इउ स' माच कबिथा खाम बेनो आरोना ओमफ्राय फुलमिथिया बिदिनो दा ओमफ्राय बिसाल फंबाया मा होनोथाय मिनिनाया देन्जार ब्र' आदसा मिनिनाया आरो थेंक इउ स' माच बिसाल ब्र' ओमफ्राय दाबो मोनाया नामा जोंना मोनाबाय अ मोनाथ'वाखै आरोना अब्लाबो एसे सान आद्रा आद्रि दङ आरोना मोनाबायानो ओमफ्राय सान हाबबाय दहायनो हाबदों साना साराय सयथायावनो सान हाबो आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच सनजि ओमफ्राय जोंहा कबिथा अके ओमफ्राय जोंहा फुलमुथि दिङा गाबखला ओरैसै गाबखला दै उफ उदै बिगुर साजोबगोन मारैबो ओमफ्राय जोंहा सासे मानसि फैयाखै आरोना बेखौ नेगासिनो बे फैनाय नंखाया साइसआव मासथिया जै बिनि फैबाथाय बे आलदासो रायलायबाय थाखायो आरोना मानसिया जोंहा ओमफ्राय ओमफ्राय मिनिबाय था ब्र' आदसा मिनिबाय थानो थिनबावबायसो लागाव ओरैसै ओमफ्राय जोंहा गोजौआव थाबोबाय जोब्बाय कमेन्टआ आय' आदाना थाबोदों नामा कमेन्टआलाय बोरो मा होनखोलै फंबायनिफ्राय जोंना आरो गोजौआव मा दंबावो अ नंगौ नामा ओमफ्राय फुलमुथि बेबो दङ ओमफ्राय फुलमुथि समाया बोरो ससमाया बोरो ओमफ्राय अबाव थाबोदों चेक खालामफिनदों आरोना ओमफ्राय गोजौआव कमेन्ट थाबोदों दाना बेरे जादों नामा बेरे जोदों नामा दिङा होनदों बेरे आयु मा बेरे जोनांगौ जोआखैहाय मा जोआखैलै जोआखैहाय आरोना ओमफ्राय हिनजावनिसो आरोना हाय माने जोआखैलै होनबा हौवानि नामा ओमफ्राय हा मिनिबा बेरे जोदोंसो होननानै मिनिफिनबावबायसो बेरे जोदों होननानै आयु दिङा माबोरै जाखो होनदों आय बिदिनोसै आरोना ओमफ्राय बे साला हा होनबाय फुलमुथिया हा होनबाय सनजि अ थेंक इउ स' माच ओमफ्राय आदा दुखिया हा होनबाय बिसाल ब्र' मिनिबाय थाल' दिनैसो मिनिनाय नुबाय नङाबा सानफ्रामबो गाबनाय नुयो नोंखौ आयौ ओरैसै ओमफ्राय आदाया अ ए होनदों आरोना ओमफ्राय बिसाल हा होनबाय ओमफ्राय आदा मिनिबाय आरोना दिङा मैया आंखौ हाथाय अरखि बिना रायलायो होनदोंमोन नामा औ रायलायो र' नोंनोबो कमेन्ट हरगोन आं ओरैसो र' आं नोंनोबो कमेन्ट हरगोन ओरै होनो आरोना सोनजि बसुमतारी जोंहा थेंक इउ स' माच जोबोद मोजां मोनो सनजि रायलायनायखौ आरोना
जोबोद इन्टारेस्टिं मोनो आरोना अब्लाबो ओमफ्राय आयौ थै होलाय जा एलबि होगासिनो दं मानसिफ्रा नटिफिकेसन खेंखें खांख्रां खेंखें खांख्रां जाफैयो बाय मास लागाथारालै बाब मानसि जोबो आरोना ओमफ्राय जोंहा खावलायाबो नारें जुमब्रा बायथार आइथिङा ओइ खावलायाबो नारें जुमब्रानिसो आरोना आंना ओइ गैलालै सेसखा बे आयु नारें जुमब्रानिसो होनबावबाय आरोना आंखौ दायो थेंक इउ स' माच बाजै थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम ओमफ्राय आंनि बे एल बि आव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय फुलमुथि ओमफ्राय आदा बि होनदों आरोना ओमफ्राय फुलमुथिया मा होनदों कबिथाया मा होनदों फुलमुथि बेक हर होनदों आरोना जोंहा ओमफ्राय फुलमुथि कबिथा होनदों आरोना जोंहा बिसाला खावलाया मोदोम गोंनांथार ब्र' नोंना आफेल बायदि फिथाइ बायदि लागाव आफेल फिथाइ बायदिसो नुबाय गैलालै आंला जा लाजिबायलै आयु गैलालै आयु आफेल फिथाइ बायदि नुबावबाय आरोना बिशाल ब्र थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बुंसुजरा जोंनि फटबुजरा हालामनिफ्राय नुजाफैनो हाबावदों आंनि बे फेस लाइभ गोजोन बेलासि सुदेम समाव मोनाबिलि समावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जिखेन आर'नाइनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथाङाबो मोजां दं बेनिखायनो आंनि एल बि लाइभ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हादों थेंक इउ ओमफ्राय हाय होनदों हाय हाय वेलकाम बिदिनो ओमफ्राय आदा थेंक इउ स' माच फंबाय थेंक इउ फंबाय थेंक इउ सना फंबाय थेंक इउ ओमफ्राय कबिता बसुमतारी बल'खौ लादो बुलुखौ लादो आरो ओमफ्राय नों ओंखारलांसै नै जोंहा फंबाय दंफैयो बे दिकिजोंहाय लोगो गैयाबा जोंनि गामि फटबुजरा हालामनि आरोना बेबो बिजों लोगो खालामदों कमेन्ट हरनानै दोन आरोना गावसि कमेन्टआ ब्लुखौ लादो बायबाय आयु दे होमबालाय आं ब्लुखौ लानोसै आरोना अब्ला थेंक इउ स' माच ब्लुखौ लाखिबाय आरोना अब्लालाय ओमफ्राय जोंहा फुलमोथिया मा होनदों कबिथा दं खायो माथो आं ना दिनैसो खालामदों आरो आयु औ एखमबा बिदिनो जायो समाव सम माथो खालामबावनो नङा होमबा कमेन्टखौ ओंखायनो गाव सिलायनानै दोननांगौ कमेन्टआ सहैयाबा नोंथांखौहाय माने सोरखौबा लोगो जायाखैब्ला बे लोगोखौ मोननो हाया आरोना ओंखायनो कमेन्टखौ गाव सिलायनानै दोननांगौ आरोना कमेन्टखौ हरलायनानै दोन अब्लासो नोंथांखौहाय उनाव मालाबा सानसे समाव कमेन्टाव नुनानै ओमफ्राय बिखौ दंना गैया बेजोंहाय कमेन्टखौ रिप्लाय खालामलायनायावहाय मोनफिनलायो आरोना बिदि जायो आरोना ओमफ्राय जोंहा मा खालामदों आदा होनदों दिखे आर'नाइ जोंहा फटबुजरानिफ्राय नै आं लामायाव एसे बार जादों आरोना गोजोन मोनाबिलि समावहाय बार जाफैदों आरोना खामानिनिफ्राय डिउटिनिफ्राय सुथि जानानै ओमफ्राय थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबाय आर'नाइनिसो ओमफ्राय मिनिनाया देनजार मारलाय ओमफ्राय जाला आं मिनिना आयै मिनिनो गावाबो जाबावलासै आयै आयै ओमफ्राय खावलाय फोरलाय नामा बाबु आयु खाख्लौ फानला नामा बाबु खाख्लौ आदसा खाख्लौखौहाय न'आव थांबा फानसै र' आदा न'आव थांबा फानसै आरोना मालाय हिनजावफ्रासो फानोलै खाख्लौखौ हौवाफ्रा रावबो फाना आरोना खाख्लौखौ आं थांनानै फानसै नामाथाय आदा खाख्लौखौ फानला नामा खाख्लौ होननानै ना खाख्लौ लेल' होनसै आङो न'आव थांबा आरोना मा खाख्लौ जालायखोब्रा होमबा नै जोगोनारखौ जोंहा खाख्लौ होननाय ब्रा जोगोनारखौ खाख्लौ होननाय ओरैसै नङा होमबा जोगोनारखौ खाख्लौ होननाय नोंसिनि गामियाव मा होननाय जोङो खाख्लौ होननाय जोगोनारखौ खाख्लौ होनो नोंसिना मा जोगोनारखौनो मिथिया नामा जोगोनार होनबा जों आथिंजों जोनायखौसो जोगोनार होनोलै ओमफ्राय जोंना खाख्लौ होनो ओरैसो होनो जोंना ओरैसो रायलायनोसै नामा जोंहा ओमफ्राय जोंहा मेगना मा होनदोंथाय मेगननियाबो बेराद मोदैनि बायदिथार दिङा आयु मेगननियाबो बिराद मोदैनि बायदिथार दिङा आदसा ओमफ्राय नै एसे मोनाबाय आरोना जोंहा मोनाबाय आरोना एसे माथो खालामबावनो दा मोजां नुनो नागिरला भिडिअखौ मोनाबायबा ओमफ्राय मालायनि बायदि आंना मबाइला दाम गोसानि नङा आरोना 20,000निल' अनलि गंनैबो 20,000नि आरोना बारा दामनि नङा आरोना बेबो गंसे आलादा ओमफ्राय 4G ल'नो 5G नङा आरोना ओंखायनो मोजां क्लियार नुवा थेंक इउ स' माच आंनि लाइफ
लाइफसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय मबाइलाबो दामि गोसानि नङा नालाय ओंखायनो बारा मोजां नुवा नोंथांमोनाबो आंखौहाय बेबायदिनो हेफाजाब मदद होलांबाय थागोनखौ आसा खालामो आरो नेबाय थाबाय फैगोन समावबो बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन ना नङा होमबा ना ओमफ्राय जोंहा आदा दुखिया मबाइल इउटुबारा मा होनदों बङाइगावआव दालाइगाव बाजाराव औ आदा बङाइगाव दालाइगाव बाजारावनो फानहैथारनांगौलै जोंहा बे खाख्लौखौनो ओरैसे जोंहा बे फिसा फिसा फान्थाव आलुखौलाय बेसे फाननानै 10 थाखा 15 थाखानि बेसे बोसोर फानबाय थादों नङा होमब्लाना जोङो नांगौबा खनसेयावनो जोगोनार फाननानै जोंबो गिदिर इउरिया हासार होनानै सरि गाज्रि मोनलायनाङा दे बयबो जोगोनार फानै फानै फैसा खामायदों होननानै जोगोनार फाननानै फैसा खामायनायखौ गाज्रि मोनलायनाङा दै बयबो फाननानै गावनि लाइफखौ साजायनांगौ नङा होमब्ला थेंक इउ स' माच ओइ दिङा गाज्रि दामोन ओरैनो जा जंखायोसो मानो गाज्रि मोनलायनो गाज्रि मोनलायालै गाज्रि मोनलाया नोंसोरखौय जा जिखि बुङा आं गाज्रि मोना आरोना मानो गाज्रि मोनलायनो जिउ जोनोमावहाय जोङो बिदिनो सोरजोंबा नांलायनाय जोंजोंबा खमलायनाय मानि जोनोमाव थाखायो आरोना मानोना जोङो बस्थासे आलुआवहाय दरबासोआ गेसाव थाखायो आरोना ओमफ्राय बयनिबो मानसिनि गोसोआबो समान नङा ओमफ्राय मानसियाबो समान नङा आरोना नैबे आसिखौ हमनानै लादो आरोना मोनब्रै मोनबा आसि दं बेवहाय बे मोनबानि आसियाव सोरना समान बबेया समान बेयो समान नङा आरोना बिदि थायो आरोना बयनाबो थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय बयनोबो जासिहरबाय बयबो जाहाथे बिदिनो मोजाङै मोजां थानो हाथों आरोना ओमफ्राय आदा दुखिया ओइ लागाव मिनिथ्र ओरैसो लागाथ्रा जोंहा नङा होमबाना ओमफ्राय मुसुगुराबो एम्फौ सुमु बायदिथार आयु दिङाना आंना आयु दिङा नोंना आयौ एम्फौ सुमु बायदि नुबाय आरोना थेंकिउ एम्फौ सुमुनिसो नुबाय आरो आयु आदाया एम्फौ सुमुनिसो आंना होमबालाय मुसुगुरानो लागा देरदों खोमा आं एम्फौ सुमुखौनो जोंहा एम्फौ सुमुनि बायदि एम्फौ सुमुखौ एम्फौ सुमुयाथ' माथोलाय एम्फौ सुमुयाथ' जोबावगोनसो बियो ओमफ्राय जोंहा सोर आदा आदसा दङ मेरला दङ आरोना लोगोफोर बिराद गोजाननि फंबाय जोंहा आर'नाइयाबो कमेन्ट खालामनानै गावसिहर बयखौबो नोंथाङाबो सापर्ट मोनफिनगोन ओमफ्राय सापर्ट बारायगोन भिउस बारायगोन नोंथाङाबो ओमफ्राय दा फंबाय नोंबोहाय बयखौबो साब खालाम नोंथांनोबो ब्लु होनाय जाबाय फंबाय जोंनि फुटबलजरा हालामनिफ्राय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबायनिसिम ओमफ्राय जोंहा आदा दुखिया इउटुबारा मा होनोथाय फुलमुथि लावगि लिंलाब लावगि लिंलाबसो आरोना फुलमुथि ओमफ्राय दुखिया लावगा ओरैसै आयु माथो ओरैसै जोंहा फुलमुथि ओमफ्राय दिकियार होनदों ओमफ्राय थेंक इउ स' माच एम एम बि आदा गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आदानिसिम ओमफ्राय आदा खबर सबर बोरै ओमफ्राय आं बिजिथार ब्र' आदसा थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस्लाय सिस्टेमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आदा एम एम बि थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय जोंहा दुखिया मा होनदोंथाय फुलमुथि उरायना उरायनो ओरैसो ओमफ्राय जोंहा फुलमुथिया होनदों मानसे एफ एम बायदि नों दिङा माइसे एफ एम बायदि नों दिङा एफ एम बायदि आरोना ओमफ्राय हेल' होनदों ओमफ्राय जोंहा आदै मावा जोबोद गोबाव थाबाय थेंक इउ स' माच आदै माव आंनि फेस्लाय समावहाय गोबाव थानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय एम एम बि बर' होनदों आरोना एम एम बि बर' दुखिया बिदि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा लिबुना होलायबाय होनो लिबुना आंनाव फैथ्रालै बोरै जाबाय थाखो बे मानसिया आं मानोबा फैथ्रा आंनाव बिराद आं गावनाव थाङो आं थांलालै ओमफ्राय बिशाल ब्र हाहा लागायफैबाय जोंहा दुखिया आदायाबो हाहा उरायना होननो रागाबो जोंबाय आरोना ओमफ्राय जोंहा सफैनो हाबाय नै आं रायखांबाय थादोंमोन जोंहा
फैयै जोंहा सौफैनो हाथारबाय जोंहा आथिं गोलावा थेंक इउ स' माच आब' आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे बेलासि गोजोन सुदेम समावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बयबो बेनिखायनो आंनि फेस्लाय समाव नुजा आं नै जाजेनबाय बेना आं खिदोंमोननो आयु आं खिजादोंमोन आयु बे ओरैसै जोंना ओमफ्राय आब'नो दे जाबाय था ओमफ्राय बिशाल बरुवा मा खावख्लौ बेलाय ओरैसो खाख्लावलेल' जोंहा ओरैसै ओमफ्राय फुलमुथि ओमफ्राय नायफैबाय आरोना ओमफ्राय जोंहा दुखिया मबाइल इउटुबार आरिया मा होनदों होद बाबु खाख्लौखौ भुमिखायासो फानोलै औलै फान मारबाय बियो नङा होमबा जोंहा आरो बे आलु ओमफ्राय फान्थाव फिसा फिसा इउरिया हासार होआ गारालाय बहा गिदिर जानो जोंनिखौ रावबो नायस'ना बे 15 थाखा 20 थाखानिखौ रावबो बायबावासो ना बे जोगोनारा हासार इउरिया होनानै बिराद गिदिर जाबायना बयबो नायस'नो ओमफ्राय फाननोबो हायो बिराद दाम गोसा बे सानसेयावनो सेल जाखायो मालाय जोंहालाय बे सानबा सप्ता खनसे मास मोनसे फानबाबो जोंना सेल जाया ओरैसै आयु मालायखौ बिदि बुंबाय थाजायागोनलै आयौ सोरबा खोनाबा गाज्रि मोनहैगोनलै मारिबो खाख्लौ बयबो फानो जोंहा बङाइगावसो फाननांगौ ओमफ्राय हाबा जानायफ्रा फाननो रोङाना हाबा जायैफ्रासो फाननो मिथिगौ आदा खाख्लौखौ हाबा जानायफ्रासो फाननो रोङा मिथिबायना हाबा जायैफ्रासो फानबावो खाख्लौखौ मिथिगौ दा आयु जारला बोरैबा जाबा सोरबा गाज्रि मोननो हागौलै प्लिज अननानै माबाफोर बुंफ्लांदोंबा आंखौहाय खेमा होगोनखौ आसा खालामबाय सोरनि बे सायाव माबाफोर बुंफ्लाङोबा अननानै निमाहा होगोन आं मिजिंथिबाय आरोना ओमफ्राय माथो बुंबावनो दे ओमफ्राय खावलायखौ आफेल फिथाइ बायदि नुथारबाय ब्र' जानोसो लुबैबाय आं खावलायखौ ब्र' आयु जानोसो लुबैबावबाय आरोना लागाव ओरैसा फंबाय जोंहा ओमफ्राय जोंहा फुलुमथि आयु जा नाहरबाय गन्थं हाजिजि गुरजिजिनो बेनिखौ गन्थं गुरजिसो दोनसै नामा जों फुलमुथिखौलाय गुरजिफैदोंसो होनसै आं एबारनिफ्राय अब्ला ओमफ्राय फुलमुथि सना फिथर खि नांदेरनाय खावलाय ओंखायनो गोजा खिनांदेरनायखायनो खावलाय गोजा आरोना दैथुन फंबाय सफैनो हादों थेंक इउ स' माच नैबे बेलासि मोनाबिलि समावहाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय दैथुन फंबायनिसाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनियाव मोजाङै दङ बेनिखायनो आंनि फेस लाइभ नुजाफैनो हादों थेंक इउ स' माच लाइक डन थेंक इउ फंबाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबायनिसिम ओमफ्राय जोंहा बिशालफोराव हा होनफैबाय लागाथारा ओमफ्राय जोंहा आं मिनि जाला आयु बिशाल ब्र मिनि जाला आरोना ओमफ्राय नै दैथुन लागा मिनिबाय ओमफ्राय फुलमुथि दुखिया सना ओरैसै ओमफ्राय जोंहा खामानि गैयालैबाबो फान्थाव आलुनि दामा औलै जालालै जों फाननो हाबावो जों फाननो हालालै मिथिबायना फाननो हाला जोंना सेल जाला बे फिसाखौल गैला बे आरो बेबो फिथाइफोरखौ जोगोनार फिथाइखौनो आरो हाबा जायैफ्रासो फानबावो आरो बे हाबा जानायफ्राथ' फानबा आयु हाबा जायैखौसो बायोलै ओंखायनो हाबा जायैखौसो फानहोनांसिगोन नो अब्ला ओमफ्राय बरिया मिनिबायलै होनदों आरोना जोंहा दैथुन फंबाया बरिया मिनिबाय होनदों आरोना थेंक इउ स' माच दैथुन फंबाय ओमफ्राय फुलमुथि थाब फराय दिङा गाबख'ला दे फरायगासिनो फरायगोन आरोना बे मिनिनायावनो थालाङोलै फुलमुथि जोंहा मिनिनायावनो थालाङो आरोना माथो खालामबावनो दे ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना बिराद इन्टारेस्टिं जाखायो बे कमेन्टफोरनि थाखायनो आरोना ओमफ्राय जोंहा बे बर'फोरनि फान्थाव आलु खेथिया खेरेफा खेरेफिसो जायो बाबु दाम मोना
खेंख्रा खेंख्रि नामा आदा ओंखायनो दाम गैया आरोना औ खेंख्रा खेंख्रि बिख्ला बिख्लि जायो आरोना ओमफ्राय आदै माव अन दं थेंक इउ स' माच आदै माव हेल' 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 हाय हेल' हेल' आदै माव थेंक इउ स' माच ओमफ्राय फुलमथि होमब्ला आयु नायबावबाय हाय दिङाया नायबावबाय आरोना नायबावबाय आरोना ओरैसै ओमफ्राय फुलमथि उरायना गान्धीया सोरनि आंनि जिउ आतसा औ सैनाय आंनि जिउ ओरैसै ओमफ्राय जोंहा आदा थेंक इउ स' माच के आरोना दिके आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा फुलमथि दुखिया खदाल गुन्दा बिखाजों आयु खदाल गुन्दा ओमफ्राय बे जोंहा आं गोसोआव गैयालै जोंहा बे गोदोनि कालसाराव हाबनाय बे खदाल राजा खदाल गुन्दा लाग्रा बोराया थैखो ना माखोथाय आं बेखौथ' मिथिला आरोना ओमफ्राय दा बावबायबो आरोना बिनि सेनेमाखौ जोंबो नायोमोन आरोना दा बावखो ना माखो थैखो ना माखो आं बेखौ मिथिला आरोना ओमफ्राय आंना बे समाव माने नायबाय थायोमोन मबाइलावबो नायबाय थायोमोन आरोना बे जोंहा खदाल राजा लाग्राया थैखो ना माखोथाय मिथिला आरोना आङो बावबाय बेस्रा कालसाराव हाबनानैहाय बोरायथारबायमोन आरो ना खानाय गोलाव लाबाय थायोमोन बियो ना नकलसोमोनथाय मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा जोमा अफिसियेल सफैनो हादों आदसा थेंक इउ लाइक दान लाइक दान थेंक इउ स' माच जोमा अफिसियेल आंनि नैबे लाइभ स्ट्रिमाव फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जोमा आदानिसिम ओमफ्राय दैथुन फंबाय अन थेंक इउ आब' लथारिसो होननाय जाबाय नामाथाय लथ्रि आदसा थेंक इउ स' माच आब'नो जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय दुखिया ओमफ्राय हा होननानै फुलमथि बिमा ओरैसो जोंहा ओमफ्राय आंलाय माथो आदा एम एम बिखौ नुवाखै बेहा बेस्थ'थारनो थांफिनबाय ओमफ्राय जोंहा एमावारिया थेंक इउ वेलकाम ओमफ्राय थेंक इउ स' माच आदैमाव ओमफ्राय दुखिया बिफा होनदों आरोना आयु नै एस एम बाजैया दोनबायसो नामा आं थांनो नागिरदोंमोन आयु दोनबाय आरोना दुखिया बिफा होनदों औ फुलमथि थेंक इउ स' माच ओमफ्राय बाजै एस एम बड'निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोजोन बेलासि मोनाबिलि समावहाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय बाजै खबर सबर माब्रै ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मा होनदोंथाय गोजौआव थाबोबाय एम एम बिया गोजौआव थाबोबाय आरोना गोजौआव थाबोबाय बियो बोख्लायबाबो मोनफिननोबो हागौ बोख्लायोबा आरोना माखासे समावहाय कमेन्टआ फैफिनाबो जायो सोरनाबा ओमफ्राय गोजौआव थाबोबाय ओमफ्राय बे दहायनो सुटि लानानै ओंखारलांदों ओमफ्राय बेस्थ'थारनो बेहा एम एम बि ब्रादारा ओमफ्राय जोंहा दुखिया मा होनदोंथाय फुलमथि बिमा ओरैसै किस खालामहरबाय ओरैसै जोंहा फुलमथि बिमा होननानै ओमफ्राय आब' सना आं खि जागासिनो आयु दे जा सना दे जाबाय था आरोना दे जाबाय था सना जाबाय था ओमफ्राय मा लखबजों जानाय मा लखबजों जानाय ओरैसै मा लखबजों जानाय आरोना ओमफ्राय फुलमथि जोंना बाजैया मा होनो दुखिया बिफा ओरैसै लाभ इउ टु गलाप बिबार ओरैसै ओमफ्राय फुलमथि उनु मा खि जाखो औलै बेना लखरा मा मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा सफैनो हादों सनजिब बसुमतारी थेंक इउ स' माच ओमफ्राय बिदि जायो दिङा फाग्ला ओरैसै दिङा फाग्ला ओरैसै जोंहा सनजिब बसुमतारियाबो आलु बिजौ फुलमथि दे आयु आलु बिजौ आलु बिजौबो जायो आं मोनजाफेराखैलै आलु बिजौखौ मिथिगौना आयु ओमफ्राय दिखे आरोना सोर दि आदा होनदों गासिबो दंजोबो गासिबो दं सोर दि आदा होनदों दङ गासिबो दंजोबो ओमफ्राय उनु सनालै देवखि जा दे लखरखौ जाबाय था आयु आं नोंनियावहाय ओंखाम जानाय समाव इलबिखौ नायनो बायोलै नोंनियाव बिराद माने कमेन्टआ ओरैजाय मानसि बुरजाफोर जानायावनो सावन्ड फुरा होदोंबा खोनाजोबखायो आरोना आब' ओमफ्राय दुखिया फुलमथिया दुखिया जोगोनार बिजौ जालायबाय नै जोगोनार बिजौ बे आलु बिजौ बे जोगोनार बिजौसै आरोना टेन रुपियाखौ खाख्लौ दस के रुपिया आरोना बिदिसै जोंहा ओमफ्राय नै बथारि होग्रा दिङा बथारि होनो जा मोजां जाखागोन दिङाया लथारिसो होनदोंना बथरि आदसा बाथरि होनदों आंना नै
बथरि होग्रा दिङाया बथरि होनो जा मोजां जाखागोन दिङाया आदसा बाथरि आरोना थेंक इउ स' माच सनजिब बसुमतारी मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंहा आइमावारिया अनलाइन थेंक इउ स' माच ओमफ्राय दुखिया आदा इउटुबारा औ फंबाय लागाव आदसा ओरैसो ओमफ्राय सनजिब बसुमतारी बिदि जायो फाग्लाफोर ओरैसो ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइ सफैनो हादों आयै गाबबायसो आरोना थेंक इउ स' माच आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जेखाइ खबाइनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथाङाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनि थाखायनो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांनिसिम ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मा होनदों खाख्लौवा थावसियानो बार'बावसोलै दामा आयु थाइसे खाख्लौवा थाइसेयावनो बार' आयु गैलालै बोरै बायनानै जाबावगोन जोङो नङा होमब्ला अब्ला आयु आयु थाइसेयानो दाम गोसा 12 बावसो आरो थोद 10,000 12,000नि बावसो आरोना आदा आदसा थेंक इउ स' माच जोंनि फटबुजरा हालामनिफ्राय नुजाफैनो हानायनि थाखाय फंबाया गोबाव थाथारबाय थेंक इउ स' माच गोबाव थानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम दिके आर'नाइ जोंनि फटबुजरा हालामनि बियो जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय दुखिया दा हा होनबाय ओमफ्राय जोंहा नुजाफैनो हाबावदों निहा बसुमतारी थेंक इउ स' माच ओमफ्राय आंनि एलबियाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय थोद फाग्ला बे आसि थाइसेखौ मा देखायनाय जाखो आदसा ओरै फैनाय जादों आरोना माबाखौ नायबाय थामनेलखौ नायबावबाय आरो ना बाजिनि थेंक इउ स' माच बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमाव मोनाबिलि समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सनजिब बसुआ ओमफ्राय नै आइडिजों फैबावबाय नामा टफि बुरिया टफि हमदोंलै नेपालि बायदि नुखादों मायदिबो राम र' सहिना ना राम र' जोबोद मोजां नुखादों सनजिखौ दिनै ओमफ्राय बिदिखौ रायलायो नामा फाग्लाफोर नंगौ सनजि बसुमतारी थिग अके मस्ट वेलकाम ओमफ्राय जोबोद मोजां सनजि बाथुरिया नङा होमबा ओमफ्राय बिदिखौ रायलायजाया बाथ'रियाव आरोना अब्लाबो बाथ'रियाव होनो गोनां आरोना माथो खालामबावनो दे ओमफ्राय खोमा खेबना जलाय सिखारलाय खालाम फंबाय आदसा आयु गैलालै ओरैसो थिनबावबाय आंखौ आयु गैलालै आथिं रुवायजोबगोनलै आंना मायदिबो पानिसमेन्टसो होनो थिनबावबाय आंखौ गैलालै आदा ओमफ्राय बाजैफोर मोनथिया हामबाय ओमफ्राय जेखाइ खबाइआ ओमफ्राय थांसै नामा बायबाय लाबाय जेखाइ खबाइ हेल' जेखाइ खबाइ हेल' मस्ट वेलकाम आंनि बे बेसेन गोसा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जेखाइ खबाइनिसो ओमफ्राय दुखिया आदा निहा बिमा ओरैसै ओमफ्राय सनजिब बसुमतारी अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दुखिया बिफा मा खबर होख्लायथारो माथो नोंलाय भिडिअ'आव होख्लायनांगौलै होख्लाय आदा दुखिया होख्लाय मा जाखोलाय जों मानो नांगौ नङा होमबाना जोंनो खौसेथिखौनो मोनाखै होख्लायलै आदा दुखिया होख्लाय सोर दंबावो दावगाग्रा दावगानांगौ बयबो सापर्ट खालाम कामियार उइ वान जास्ट बड'लेण्ड बयबो जास्टिक बिनांगौ जास्टिक खालामनांगौ बयबो नङा होमब्ला ओमफ्राय ओइ दिङा खनसे हाय खनसे मिनिलाय आयु बोराय नामा दे जागोन दे ओमफ्राय जोंहा बिराद होखायो जोंहा आदा दुखिया थेंक इउ स' माच जों बेफोरबायदि गावजों गाव मिडियायावहाय बेबायदि बुंलायाबानो जोङो जेबो राहा गैला बयजोंबो खौसेथि जालायनांगौ बयजोंबो सापर्ट खालामनांगौ नाथाय जोंहा माखासे समावहाय बेबायदिनो बर' हारिनि सायावहाय गोबां माने मानसिफ्रा जार्लायाव जेंनायाव गोलैनानै दंमोन ओमफ्राय नाथाय दिनैसिमावबो बेबायदि जाबावगोन बायदिखौ आसा खालामो मानोना बेबायदिया दा जाथोंसै नङा होमबाना इयुनावहाय मोजाङै मोजां जालाङाथों जा जाबाय जानानै थांबाय बेफोरखौ गोसोखांनानै लाब गैला जोङो फैगौ नेक्स्ट जेनेरेसनखौहाय जोङो माब्रैहाय जौगालांनो हानांगौ बिनि लामायावसो जोङो दावगानांसिगौ नङा होमबा जोङो बयखौबो सापर्ट खालामै दिनैसिम नैबे समाव सफैनो हादों जों सिनायथि मोननो हादों ओमफ्राय माथो खालामबावनो दे जों जेबो गैया बर'आ खौसे गैयाब्लानो जोंहा जेबो गैखाया जों दा माथो खालामबावनो आरोना जोङो पाब्लिकआ बेसेबांदि सापर्ट खालामबाय लामा मा लामा बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया एल बि आवबो बेसेबां दुखु नङा होमबा दा बिमानि मेगनाव बर' बिमानि मेगनाव दिनैसिमबो मेगनाव मोदै ओमफ्राय जे थैनाया थैगासिनो दङ गावनि जिउखौ लानानै बेसेबा हामा गोजान जायगायाव गुबुन जायगायाव ओमफ्राय बबा थानानै बेसेबादि दुखु दाहा सैनांदों बेसेबांदि बोरायलांदों बुरैलांदों थैलांदों नङा होमब्ला बिसोरनि गोजोन खुसिखौ सोर लाबोगोन सोर होफैगोन दिनै
दिनैनि समाव बेसेबा दुखुनि बाथ्रा बेफोरो नङा होमब्लाना ओमफ्राय औ निहा बिमा होनदों आरोना जाव होनदों आरोना दैमा दे जावनांगौलै जावनांगौ मा जावा बेलाय आंथ' नै थांबावासो बाराब्ला ओरैसै आंनाबो जोंहा मा मोनदों बे गोबाय बोरमा गन्द्रायाव थानानै जों मा मोनदों बोरमा गन्द्रा गोबाय देराव थानानै जोंहा मा दं नङा होमबा ना ओरैसै आंनाबो बाराबा ओमफ्राय आं थांनोसै बिदिबा बायोलै आं फाग्लाफोर ओरैसै सनजि बसुमतारी दे थेंकिउ स' माच आंनि एल पि लाइफ सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दे थांनो हागोन आरो ना सनजि बसुमतारी बाय बाय होमब्लालाय ओमफ्राय ओइ मा होनदों आरोना ओमफ्राय जेखाइ खबाइ जोंहा ओइ मा होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा दुखिया मबाइला बर'फोरनि फान्थाव आलुफ्रा फ्रिआवनो फैबाथाय जालाथारलै फ्रियावबो खामानि होलालै फंबाय औलै होथारला जेरावबो गैथारला आरोना जोंलाय माथो मोनबावनो गैला फ्रियावबो जों फाननो हाला बुरनानै बे दुब्लि बारियावनो सेवलाजोबथोंसै ओरैसै नङा होमबा ना औ दामानो गैथारलाबालाय माथो खालामबावनो आरोना ओमफ्राय नै जोंहा मन्जु सोरगियारिबो होलायबाय ओमफ्राय निहा बसुमतारी बाजैया मा होनदों दं बिफा आं दा खैथायाव एल बि फैगोन फैखा होनदों आरोना फैखा होनदों आरोना जेखाय खबाइआ मा होनदों लाइक होबाय थेंकिउ स' माच जेखाय खबाइनिसिम लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय सनजि फाग्लिया मा महर लाबोयोलै होनदों मा महर लाबोयो बेना एखमबा सिख्रि सिख्ला एखमबा पार्बति अबा दुर्गामुति अबा सरासति एखमबा बिदि लाबोबाय थायो आरोना एखमबा दफां मुरा एखमबा थाइगिर एखमबा फान्थाव होनदों नामा दहाय आयु जानला मानला नाला नाथा ओरैसै बिदि महर फैयो आरोना माथो खालामबावनो ओमफ्राय दे निसा बिमा होनदों आरो आदा दुखिया ओमफ्राय औ सनजिया होनदों आरोना औ ओमफ्राय जेखाइ खबाइआ आंनि भिडिअ नायाखैलै नामा होनदों नायाखै नामा होनदों अ नायदों आं कमेन्ट हरदों जेखाइ खबाइ जोंहा जिउ बाजै अबेयाव दंमोन नों दालाय ओमफ्राय जोमा अफिसियेल अन थेंकिउ स' माच जोमा अफिसियेल ओमफ्राय आब' उनु गाबबाय आयै आं मोदैखौ हुगारसो दे सना दे नोंनिखौ आब' उनु आयै सना गाबबाय मोदै रथ' आयै आं मोदैखौ हुगारहैगोन थांबा दे नावजों थांगासिनो दं आं नोंनियावहाय दहायबो नावजोंनो थांनानै मोदै हुगारहैखादों ओमफ्राय आदा दुखिया होनदों गैला फंबाय खदाल राजाया लावबाय आयै बर'आव बियो बेस्रा बिराद गुन्दा लिदार लानो हाथारमोनलै बेस्रा नामजों मानसिजों महरजों जेरै गुन्दा ओरै महरमोन आरोना बियो खानाय गोलावल' लायोमोन नकल ना मामोनथाय खानाया ओमफ्राय आंनि एल बि आव रावबो फैला दाना मानसिफ्रा माने मेला जाथारबाय नालाय सोरनियाव थांथ'नो जायो आरोना ओंखायनो फैनो जाला आरोना ओमफ्राय बेवहाय सिगां नायग्रो आरोना जोङो साब्रै साबासो होनाय खम नुदोंबाथाय नोङो एल बि खौ होनो हागोन ओमफ्राय बेनि दसजननि बारासो होनाय एल बि सोरबा होनाय नुदोंबा एल बि खौ होनो नांला आरोना बेखौ नायनानै होयोबा बिराद मोजां ओमफ्राय टाइम लानानै होदो नङा होमब्लाना ओमफ्राय जों माथो खालामनो थांनो हाया ओमफ्राय माखासे समाव एल बि बो जोबनानै होजायो सोरबा ओमफ्राय बे नैबे दासि समावहाय एमबि जोबनानै होनायखाय सोरबा फैनो हाया दै ओमफ्राय फैयोबा फुङाव होयोबा मोजां जायो आरोना सयथानिफ्राय सोरबा आठथा नयथानिफ्राय होयोबा बे समावहाय मानसिफ्रा एमबिया थायो नालाय बेवहाय बयबो नायलायनो हायो आरोना बिदि ओमफ्राय जोंहाथ' टाइम गैया नालाय जों होनो हाया जों होसोनो हाया टाइमखौ समखौनो मोना ओमफ्राय बिदिनो आरोना ओमफ्राय जोंहा एमावादिया मा होनो ओइ निहा नों मानो एसे सालायो होनदों आरोना आयु एसे होनो मानो एसे होनदो सालायो ओमफ्राय जोंहा जायला ब्लग सफैनो हादों थेंकिउ बे नैबे गोजोन बेलासि मोनाबिलि सुदेम समावहाय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जायला ब्र'निसिम ओमफ्राय थेंकिउ स' माच मा खालामदों सार होनदों आरोना नै आं एसे लामायावहाय बार गुसु जानाय नामैनो मोजां गाज्रि नोंथांमोनजों खबर लानो होननानै लाइफ स्ट्रिम फेस लाइभ स्ट्रिम लाबोनाय जाबाय दा ओमफ्राय आंबो मोजांनि थाखाय नोंथांमोनजों नुजाफैनो हाबाय आंबो जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंथाङाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनिखायनो आंनि लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हादों थेंकिउ स' माच ओमफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा बाजि रमास थेंकिउ बाजि रमास सफैनो हादों थेंकिउ बाजि रमास आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनिखायनो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय थेंकिउ स' माच बाजै ओमफ्राय लाइक दं थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा फुलमुथिया होनदों आयौ फाग्ला दिङा अनुखौ आब' जायो नों बिदिसो जादों आब'सो जायो आंखौ फंबायसो होनो नालाय
लाय ओंखायनो आहाबो होनबाय आरोना ओरैसाय जोंहा ओमफ्राय बाजै रमा थेंकिउ अनथाइनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा एम आदैया मा होनदोंथाय खैथायाव होगोन जेखाइ खबाइ होनदों आरोना जोंहा जेखे बाजै जेखाइ खबाइ जेखे बाजै जेखाइ खबाइ खयथायाव होगोन होनदों आरो ना बेना टाइम गैलागोनलै बुंनो हाला आरोना बियो दहायबो होदोंमोन ओमफ्राय आंल'नो दङ आरो ना ओमफ्राय सोरबा सासे दंबावोमोन आरोना आंजों लोगोआवहाय ओमफ्राय बेहाबो गैया आरोना मानसियानो जायाखै आरोना ओमफ्राय जोंहा बाजै रमासा दिङा जिउ सना हेपि बेलेन दे थेंकिउ स' माच बाजै थेंकिउ स' माच दिनैहाय लोखि फुजा माबा सरासति फुजा आरो बेजों लोगोसे मानि माबा मोनसे जायगायावहाय माने मोनसे पार्कआव थांनानै सेंग्रा सिख्ला बिराद इन्जय खालामनायनि दिनमोन आरोना दिनै हेपि दे नटिफिकेसन फैबाथाय जानो नागिरा आरो ना बाजै रमा थेंकिउ स' माच दिनैहाय मोननै फुजा जादों आरो ना मोनसेया जाहैबाय सेंग्रा सिख्लानि हेपि मानि बेरायहैनाय दिनमोन आरोना गोजोन खुसिमोन आरोना दिनैनि हेपि दे आरोना बेजों लोगोसे जोंहा सरासति फुजानि बयबो फालिनाय जादोंमोन आरोना थेंकिउ स' माच ओमफ्राय बयबो बे गियाननि बिगोमाजों गियाननि जाफालांनो हाथों गियाननि बोर मोनथों आसा खालामो बयबो जिउआवहाय थांना थानायनि राहा हरदों बयनोबो गोजोन बुब्लि गोजोन हास्थायनायखौ जाफुंहोनो हाहोथों बिनि थाखाय आंबो सरासति बिमानिसो आं प्रेयार खालामबाय अके ओमफ्राय जोंहा निहा बसुमतारि अफिसियेला मा होनो कमेन्टखौनोथ' अबेखिनिखौ फरायखो होनदों आरोना आदसा कमेन्टखौथ' बबेखिनि फरायखो आरोना आदसा फरायगासिनो दं आरोना बिदिनो एखमबा थालाङो आरोना कमेन्टआ ओमफ्राय मिनिनायावनो थालांनाय जायो आरोना बारलांनोबो हागौ आरो ना कमेन्टखौनोथ' अबेखिनिखौ फरायखो कमेन्टखौ बिदिनो आन्दायो बै नायग्राफ्राबो आन्दायनो हागौ ओमफ्राय बिदिनो आन्दायोबो एखमबा समावहाय आंबो आन्दायो मानसिफोरनियाव मानोना कमेन्टआहाय थाब दावखोआ जायो आरोना कमेन्ट लिरग्राफोरनिफ्राय ओमफ्राय रमासा आब' होनदों आरोना दुखिया आदाया आदसा ओमफ्राय बाजै रोमा ओइ मिनिबाय सानो ओमफ्राय जोंहा उखियाबो अनुसनाया मा होनदों ओंखाम जानायखायनो बासिबाय नों नङाबा जिबायदि मिनिगौमोन आं दहायनो बुंखादोंमोन आरोना ओंखाम जानायखायसो बासिबाय नोङो नङाब्लाथ' बुंबावगौमोन आरोना आं मिथिखागौ नोंखौ आयु गैला मानो ओंखाम जानायखाय बासिबाय नोंखौ आं बुंबावगौसोमोन नोङो सावनो होआखै खोमा नोङो बाराब्लासो जोंहा जेखाय खबाइआ मा होनदों दा 8था पिएमआव होगोन आरो ना हरनि 8थायाव होगोन नै जानोसै आरो ना बारगाव गैला 8थायाव होगोननो जोंहा आधा घन्टानि एसे बाराल'सै आरोना 8था जानोसै 8था राइडआव होगोन आरो ना ओमफ्राय जोंहा अफिसियेला मा होनदोंथाय ब्रादारा थेंकिउ स' माच आदा जोमावनिसिम ओमफ्राय जोंहा बाजैनिहा रमास 8थायाव एल बि होगोन फै दे होनदोंना जोंहा निहा बाजैयाहाय दा 8थायाव होगोन बेबो आयु 8थायाव सानै मानसि होसिगोनबा जेखाय खबाइजों होसिगोन बाजैनिहा जों होसिगोन आरोना लागाव फाथा फाटि ओरैसै ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मा होनदोंथाय निहा गोजौआवनो दं बे फंबाया दिङादां दिन्दां हमथानानै आयु निहा गोजौआवनो दं बे फंबाया दिन्दां हमथाना ओरैसै दिन्दां हमथाना बावसो बाजै रोमसा नुनानै मिनिबाय दिन्दां हमथानायखौ आरोना ओमफ्राय जोंहा बाजैनिहाया मा होनदों बे दुखियाखौ सोरबा सिबाय नामा आंनिसोमोनलै ओरैसै जोंहा मनजित आदा सोरगियारि होलायबायनो आयु दुखिया आदाखौ सोरबा सेबायलै नों मोनला जोंहा सेजोबबाय बयबो सेयो आदा दुखियाखौ नुवाखै मालाय इउटुबाव बेसेबां माबायदि रायलायो आदा दुखिया नों हाबावो मोनला नों थाब फैयाबा थाब फैदोसो आरोना ओमफ्राय जोंहा बारा जाबाय दिङा र' होनैसै आयु नंगौ नामा ओमफ्राय मा होनदों सियाखैलै निसा बिमानो जोंहा सियाखैनो आदा दुखिया ओमफ्राय जोंहा दैमुआ मिनिबाय ओमफ्राय जेखाय खबाइआबो मिनिबाय आरो जोंहा ओमफ्राय निहा बसुमतारिया नंगौ बिफा जराव बबे जराव हमथादों जेखौ बे फाग्लायालाय जाखो बे फाग्लायालाय आरोना अबे फाग्लायाव हमथादों जाखो आरोना जोंहा ओमफ्राय जों दुखिया मबाइल इउटुबार आदाया मा होनदों निहा बिमा आंना नोंखौ खालै
फावदुर ओरैसै नोंगौ खालै आं नोंखौ खालै आरोना ओरैसै ओमफ्राय गैला निहा मा निहा माम खारबाय दुखिया सुवादा ओरैसै ओमफ्राय जोंहा सनजि बसुमतारिया होनदों गैलाहाय माबायदि फरायखोसै ओरैसै माबायदि गैला माबायदि फरायखोसै ओमफ्राय जेखाइ खबाइ हाहामिनिफ्राय नुनानै ओमफ्राय आदा दुखिया होनदों बिखा आजारावसो हमथादों आयु बिखा आजारावसो हमथादों दं बे फंबाया आयु लरग'आ आयु गैलालै लरग' दस के जोग्रासो जाग्रासोनो आरोना ओमफ्राय जाबाय बिमा बिबो आयु गैलालै जोगोन आयु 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 गैलालै आं बिदि होनबाय आयु गैलालै थै गोरलै बिमाबो दाना आंखौसो जाग्रांबाय जोगोनार जाग्रासो गैलालै जेखाइ खबाइआ मिनिबाय आं जायालै जोगोनारखौ आदा आं जाया आयु आं हारसिं जानो हाजोबाथ' बे जोगोनारखौ एफा गिदिर आलुखौनो जाबाबो जाथ्र'नो हायाखै फानबाबो फानथ्र'नो हायाखै जोगोनार जानो आदा दुखिया जोगोनार जा एफा गिदिर जोगोनारखौ जानो हाबावो आंनो बे आलुखौ फाननोबो हाया जानोबो हाया बेसे जानो जोगोनार आलुखौनो जाथ्र'नो हायाखै आरो जोगोनारखौ जानो हागोन ओरैसै ओमफ्राय जोंहा बिफा नोंखौ आरोबाव सोरखौबा बिफा होननाय खोना दोंमोन आं आयु नै ओरैसै ओमफ्राय लाव बिजौ होनदोंलै निहा बिमा आंखौ फुलमुथिया होनदों आयो गाबबाय आरो लाव बिजौ होनदों ओमफ्राय दुखियानो ओइ एमाव सुवाद दा सावखा बेथा आयु दा सावखा ओरैसै साथाथेराव थुनानै सावबाय नामा दा सावबाय नामा दा दुखियाखौलाय साथाथेराव थुनानै दा सावखानो ओमफ्राय जेखाइ खबाइआ अन थेंकिउ स माच ओमफ्राय बाजैनिहा आयु दासो बे खिनियाव मोनदों फाग्ला बारासो हि कमेन्टखौ होनदों आदसा औ थेंकिउ ओमफ्राय जोंहा सुमित फंबाय सफैनो हादों थेंकिउ स माच ओमफ्राय नायफैबाय मेगन बोसानो ओमफ्राय आदै मावा मा होनदों ओइ मा हिनजाव मोननि उन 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 दुखिया सुवाद आयु हिनजावफोरनि उन उन ओरैसै औलै मा औलै ना बिमा सना ओरैसो ओमफ्राय बाजै रमास अन ओमफ्राय जेखाइ खबाइ अन थेंकिउ स माच ओमफ्राय आदा दुखिया आंनि खासो दै एमाव निसा बिमाया ओरैसै ओमफ्राय जोंहा सुवाद लाइक दन थेंकिउ सुमित गयारि थेंकिउ लाइक दन थेंकिउ मस्ट वेलकाम नैबे गोजोन बेलासि स्टुडिअ आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय थेंकिउ स माच लाइक होबाय आरोना थेंकिउ स माच ओमफ्राय निहा बिमाया मा होनदोंथाय एमाव दा हाथायाव फैहाय नै 2K 12K सो होनदों नामा 2K मोनाबानो जायो मोनबा आदसा 2K मोनबानो जायो जोगोनार जोंहाना आदसा औ जायो ओमफ्राय बाजै एस एम बड' थेंकिउ स माच हनै एबा बुहुद उनथिं आयु गिदिरलायबाय नै सासेया ओमफ्राय 50 थाखाल' 50 थाखाल' टिकेटआ फै रायजोफोर आदसा 50 थाखाल' ओमफ्राय बैनाबो थाइनै थाखाल' होनो टिकेटआ दे थांगोन ओमफ्राय जोंहा एस बि ब्लग सफैनो हादों फाननि भिडिअ थेंकिउ स माच ओमफ्राय मिनिफाय थेंकिउ स माच ओमफ्राय नैबे गोजोन बेलासि सुदेम समाव मोनाबिलियावहाय आंनि लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय एस बि बड'निसिम जोबोद गोजोननाय थाबाय थेंकिउ स माच अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथाङाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनिखायनो नोंथांमोनजों फेस लाइभ स्ट्रिमाव रायज्लायफैनो हादों थेंकिउ स माच ओमफ्राय बाजिराव मास अके निहा होनदों आदसा अके ओमफ्राय सुबुं गाबबाय आयु मिनिबाय लागाथ्रा आयु गैलालै मिनिबाय मान मोना माथो नों दुखिया नै ओरैसै मिनिबाय हिनजाव सोलायफैनायनि थाखाय ओमफ्राय एस पि सुबुङा आयौ हाबाब जाथारबाय आरोना ओमफ्राय जेखाइ खबाइआ लाभ थेंकिउ स माच जेखाइ खबाइ ओमफ्राय दिङा सनाया एल बि आव आयु हेपि भेलेन्टिन्स दे औ हेपि भेलेन्स दे एल बि आव थेंकिउ स माच हेपि ओमफ्राय हेल' आदै मावथे हेल' ओमफ्राय एस एम ओमफ्राय सुमित सना मा खबरनो ओमफ्राय जोंहा दुखिया एमाव बेथा बेरलाबगोनसो र' नों आंजों सुवाद ओरैसै आयु आदाया हरख्लायबाय ओमफ्राय जालालै नोंजोंबो होनो आरोना जोंहा ओमफ्राय एस बि ओमफ्राय जोंहा हेल' एभ्रिवान ओमफ्राय जोंहा ओइ निसा बिमा नोंखौ दागारखा आंखौ दागारखा
सना होनदों ना सना होननाय जादों ना सना औ गारा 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 दागार खारो फाब नांगोनबो आरोना जोंहा आयौ ओरैसो ओमफ्राय एस बि अन थेंक इउ स माच हा रागाबो जोंबाय आंना एस बि हेल' हेल' एभ्रिवान ओमफ्राय जेखाय खबाइ अन ओमफ्राय बाजै रमास अन ओमफ्राय सोमोन फंबाया मा होनदों दा एस एम इ बाजै एस एम बाजै आं दासो अनलाइन जादों नों एल बि होदोंमोन नामा औ बाजै होदोंमोन बाजैया दहायनो होदोंमोन आरो ना ओमफ्राय जोंहा दुखिया वेलकाम एस बि ब्लग वेलकाम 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 ओमफ्राय मा सावरायखोब्रा ओरैसै जोंहा हेल' हेल' एभ्रिवान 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 ओमफ्राय जेखाय खबाइ हा हा ओमफ्राय बिफा आं नोंखौ गाराहाय सना नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट ओरैसै औ होद जाबायलै फंबाय जाबायलै फंबायनो ओमफ्राय बाजै मासा हा हा ओमफ्राय अन थेंक इउ स माच फैलाय बेथा बेरलाब जादों बेहा जागोन आं नामा होननो बेरला फैजानो नामा होनो जोंहा आयु जोंहा ओरैसो ओमफ्राय दुखिया मा होनदोंथाय आदाया ओमफ्राय थांखुनिहाथ' ना थेंक इउ नेहा सना होनो ओरैसै किस खालामहरबाय आरो ना ओमफ्राय जेमावा आदा ब्रादारा मा होनदोंथाय सोरबा गोदान दं नामा आंजों उन्दुबायनो गोदान दंमालं भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन आं खम्बल बायना हरगोन जिउआव कम्बल फिनना हरगोन ओरैसै अभार ड्राइभ बे फाग्ला फुख्रियाव दुगैग्राया आयु गैलालै सेटखौ दोनखोलै गोजां बोथोराव दुगैयालै फख्रियाव दुगैनो हाबावो गोजां बोथोराव फख्रिनि दैया गुसुसो बोहैनोबो मोनखाया ओरैनोबा दुगैनो हाया बेयाव ओमफ्राय बे आदा दुखिया मा होनदों मा बेरहा ल'लै एमाव सुवाद नों नांगौ नों नामा ओरैसै ओमफ्राय जोंहा दुखिया औलै बिमा बेबो भुमिखानि फुख्रियाव बारसोमग्रासो ओरैसै आयु फुख्रियावसो बाव गैलालै बिमा फख्रियाव गैला दै राननो बोरै दुगैजाबावनो दे आयौ थैगोनलै मादिबो बिउमिखानि फुख्रियाव दुगैग्रा आरोना थैगोनलै सयथि ओमफ्राय बाजै मासन आयु गैलालै ओमफ्राय आब' सनालै औ उखिलै सना माइनाव ददेरे आंनि दाउ मैना फानजारियाव जोबथे जानाय आंजों ओमफ्राय आयौ रमास मा खुरां मा खुरांनो ओमफ्राय जोंहा नों बेसे बुरजा ओंखाम जाखोमोनलै आं खेबसेल' जादोंलै सना ओरैनो जालायबायलै सोंसोलायबाय आयु ओंखाम जानायखौ सोङोलै देनां खुरनांगौखौ बाखाबाय खोमा बियो खुरनानै बुरजा होगोन खोमा ओंखायनो होनखाबाय आरोना जोंहा ओमफ्राय जायोमोनलै खिन्थु प्लेटसेयानो जायोलै सना प्लेटसेयानो जायो मिथिबायना आयु सोंग्रोखालायबायसो ओरैजाय दे फंबाय एसे थाब थाब फरायदो कमेन्टखौ आदसा फरायगासिनो दे ओमफ्राय निसा आब' लिंफानानै लांना दे दिङा आं नोंबो दे लांगोन लांनाङालै दिङा दे होनदों आयु ओरैसै जेखाइ खबाइ अन थेंक इउ स माच ओमफ्राय दाहायो देलाय होनदों देलाय सुवाद नों बांद्रायबाय दै जेरावबो लुखुर लाखार दुखिया सुवाद साला ओरैसै ओमफ्राय जेखाइ खबाइआ अन दं दे आदसा थेंक इउ स माच ओमफ्राय आब' सना आंलाय गोबाव थाखायो आरो नोंलाय आंलाय कमेन्ट लिरथ'वाखै दाउ बेदर अरखाना आदसा ओरैसै दे आंबो हरखादावा ओमफ्राय बाजै मासन थेंक इउ स माच ओमफ्राय बिफा थाब नङाबा थाबसो होदो आरो आयु ओरैसो थेबसो आरोना आदसा बाजै मास थेंक इउ ओमफ्राय जोमावथोर फाग्ला गंसे मबाइल जों कमेन्ट फराय आदसा ओहो गंसे मबाइलफ्रा ओमफ्राय नुनो नागिरा आरो ना नै माहिया माबा होलायबाय नामा माहिया मा लाबोदों वेलकामनो हेल' फ्रेन्ड वेलकाम माहियाबो होलायबाय आरो ना ओमफ्राय हाजोमा सफैनो हादों थेंक इउ स माच मस्ट वेलकाम नैबे गोजोन बेलासि मोनाबिलि स्टुडेन्टफोरनाव आंनि फेस्लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय हेल' हाय हेल' ओमफ्राय आदा दुखिया मा होनदोंथाय एमाव सुवाद बेथानिहा बिमाया आंखौसो फिय' होनखायो सुवाद
नोंहा मा नांजादों ओरैसो ओमफ्राय जोंहा आब' अनुसनाया मा होनदोंथाय नों बेसे बुरजा ओंखाम जाखो खि आरोना प्लेटसेयानो थैलै सना बारा बुरजा नाङा ओमफ्राय सनजिब गयारि लाइक दं थेंक इउ स' माच आंनि लाइफ समाव नुजाफैनो हानो थाखाय सनजित गयारिनिसिम जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय दुखिया दा अ थाब थाबसो नामा बिमा औ दे औ थाब थाबसो आरोना थेब थेबसो ओमफ्राय दुखिया दादा बिमा नों खैथायाव एल बि होगोन होनदों आदसा आठथायाव होगोन ना ओमफ्राय उनाव ओइ थारुन मावजि मा हेख्ला ख्ला मिनिबाय थादों हेख्ला ख्ला मिनिबाय थादों आरोना आदसा औ बेबो मोनसे आरोना बाजेने मा औ बिफा होनदों आरो ना औ होदो आटथायाव होदो आरो ना बाजेन' मास थेंक इउ स' माच ओमफ्राय जेखे आब' मा खालामदों होनदों आरोना जोंहा हाजोमाया ओमफ्राय जोंहा आदाया दुखिया मा होनदोंथाय आटथायाव होगोन आरो ना आटथायावथ' थुलुनि अफिसियेलाबो होगोन बिमाया होनदोंना औ होगोन आरो ना ओमफ्राय आबुंनो गाबबाय आयौ मोदै रथ' आयौ रेड कार्ड मोनबाय नामा आयौ मोदै रथ' गाबबायलाय लागाद्रा ओमफ्राय जेखाइ खबाया जोंहा हनै बुहुथा सिगिगासिनोसो माथो अनु नार्जारि खिनि एम्फौ दैनायाव सेव आयु सेस ओरैसो आदा दुखियाजोंबो ओमफ्राय आब' अनुसना गाबबाय आयै गाबबायलाय आरो मानो गाबखो दुखिया कि खबर मा होनो गिख्र'मा खिब्रमासो होनो खिब्रमा खि उरफ्राव ओरैसो आब' अनु ना बाराबा बिफा आं बारा गोबाव होआ दसेल' आदसा दे अब्लाबो थांगोन आरोना सम लानानै ओमफ्राय जोंहा गाबबाय आब' अनुसना जि आयो सोर बुबोबाय दंलै आं नङाबा रावबो गैखाला औ दे बिमा सना आदसा आब' अनुसना जिउ गोरबोनि दाउ मैना आंनि फानजारि ओमफ्राय नोंहा मोदै रथ' ओमफ्राय हनै जोंहा बाजै एस एम बड'आ जाफैलायबाय हनै बुहुथा बिरगासिनो आयु सिगासिनो लागाथ्रा आब' अनुसना गाबबायलाय आयै सोर हुगाराव हनै रथ' आयै आं दुखु मोनबायलै आब' अनु गोजानावसो थाबाय नालाय र' नोंखौ बैसागु बायग्रोथोंसै ओरैसै सोर बायनोलै बे फंबाय नोंनि आलु फान्थावखौ सासनिखौलाय ओरैसो आयु गैलालै आब' अनुसना गाबबायलै आयु सना नों मानो गाबखोलै सना जिउ गोरबोनि दाउ मैना फानजाराव जोबथे जानायखाय गाबखो ना माखो सना नोङो दालाय ओमफ्राय ओंख्रि सङाखै एस एम बि बड' आदसा दाबो सङाखै आरो ना आब' उनाव गाबबाय ओमफ्राय जोंहा हाजोमा बसुमतारिया मा खालामदों आदा नै आं एसे लामायाव जिरायनानै एरबिदों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि एल बि आव नुजाफैनो हानायनि थाखाय मार्टिन फंबायनिसिम ब्रादारनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनियाव मोजाङै दङ बेनिखायनो आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हादों एम्फौआ हाबदोंलै खुगायाव लाइट होनायनि थाखाय लागाव होनफैबाय आरो ना औ लागाव ओमफ्राय आब' अनुसना आंखौ अनला दिङा खिगुलाया आयु अनोलाय सना जिउ अनो आयै अनोलै सना अनो मानो अना जानांगौ ओमफ्राय सनजिब बसुमतारी जोंना मा होनदों दा दिङा थांथ'नोसै आं दे अके सनजि थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि लाइफ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय थेंक इउ दे बाय लादो आरो ना अब्ला नोङो दे ओमफ्राय जोंहा नेहा बसुमतारी अफिसियेल ओइ बिफा सोरबा आंखौ खि उरग्रासो होनबाय होनदों माथो नोंगौ जानो नों होनदों आरो ना नोंगौ नामा जानो नों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हाजोमाया बाय थेंक इउ स' माच हाजोमा बाय ओमफ्राय जोंहा एसमि आदा बयलार आलुसो आदसा बयलार आलुसोनो ओमफ्राय जेखाय खबाया आयु हा होनफैबाय ओमफ्राय आब' उनाव मा होनदों एफा गोबाव अनथाबाबो आंखौ सैया दिङा आंबो बोरै हाथाय गनाया आयौ दिङा बाराय हाथाय गनाया आयौ हाथाय गबाय आरोना गैलालै से सना आंना हाथाय गबाय दानो थैगोनलै दानो गखायबायबालाय ओमफ्राय दुखिया आदाया मा होनदोंथाय नङालै बिमा सना मेगन सादों बे जोंखौ ओरैसै मेगन सादों औ थाखायो आरोना मेगन सानायालाय नोंसोर बांद्राय अनलायोना ओंखायनो मेगन सादों बे ओरैसै लेब्रि अन अलु आदसा ओरैसै आलु ओमफ्राय जोंहा सफैनो हाबावदों फिरु ब्रह्म थेंक इउ स' माच आंनि लाइफ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय फिर' ब्रह्मसिम लाइट अन आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे गोजान बेलासि सुदेम समाव ओमफ्राय दुखिया खिब्रमा दे खि उरग्रा उरखावग्रा आरोना आयौ ओरैसै हेल' होनदो आरोना फिरुआ थेंक इउ हेल' हाय हेल' गुड इभिनिं ओमफ्राय आब' आयौ नुवासै नामा गोमोरनायखाय नुवाखै आरो ना लागाव गोमोरनायखायसो नुवाखै आरो ना एबार नुसिनसिगोन गोमोरबा नुनो नागिर ना
ओमफ्राय 1 घन्टा जाबाय माला बायनो बा ओरैसै आयौ मानो गोमबाय थादों बेलाय बिफा नोजोर दा नांथों औ नोजोर दा नांथों आरोना ओमफ्राय आब' न'आव थेंकिउ स माच ओमफ्राय बिसाल हा ओमफ्राय आब' न थेंकिउ स माच ओमफ्राय ओमफ्राय फिरु गाबबाय आयै आयै गाबफैबायसो फैनानै आयै लागाथारा ओमफ्राय हनै बिमानिहा आंखौ उनु नार्जारिया आं जाद जाद होनदों आंखौ जाद जाद होनदों ओमफ्राय नार्जारिया ओमफ्राय ओरै नायबाय आरोना बिदि होननायखाय ओमफ्राय जोंहा निहाया फिरु सना मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओमफ्राय नार्जारि उनाव आब' सनाया आयु नायफैबाय ओमफ्राय आयु खोमसिबाय नांला नांला होननाय जाबाय आरोना ओमफ्राय ओंखायनोथ' गारबोजोब्बाय आं बिराद जोंबाय आरोना आयौ बिदिसो आरोना ओंनिखायनोथ' औ आंनिखायनोथ' गारबोजोब्बाय आरोना औ आस्सा बिदि जाबाय आरोना आं बिराद जोंबाय आरोना आदसा गारबोजोब्बाय होननानै ओमफ्राय दे ओमफ्राय आदा दुखिया मा होनोथाय नङा दे निहा बिमा सना आदसा ओमफ्राय बिसाल ओमफ्राय हा होनबाय आरोना फिरु ओमफ्राय निहा आब' सना बिलाहि ना आस्सा बिलाहि नाजों बिलाहिनो ओमफ्राय बिना ओंख्रिया ओमफ्राय जेखाय खबाइआ मिनिबाय ओमफ्राय फिर होनदो आरोना फिर थेंकिउ स माच ओमफ्राय आगै बिसाल खि सना जिउ आंनि खि फिथर आयौ खि फिथरबावसो आरोना लास्टआव खि फिथर जाबावो मिनियालां होनदों नों होननायखौ ओमफ्राय जोंहा फिरुआ गाबबाय आरोना आयौ मेगन मोदै उरुखोग्राबो गैया आरोना रुमालबो गैया बेस्रा माजों हुगारबावनो आखाइजोंनो हुगारबाय आरोना ओमफ्राय बिसाल लेथ्रा होनबाय आरोना आब'नुखौ ओमफ्राय आब'नु आयौ लेथ्रा होननानै गाबबाय ओमफ्राय बिरुआ बुंबाय दिङा औ हाय मा जाखो दे बुं ओमफ्राय आब'नु नायबाय लाल लाल जों नायबाय आरो ना गग्ल' समनानै नायबाय आरो ना दिङा होननानै गाबबाय औ बिरु आयै सना जिउ मानो गाबखो आयै मोदैखौ हुगारबाय आं नोंनिखौ आखाइजोंनो फिर थेंकिउ स माच ओमफ्राय आब'नु लाल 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 जाबाय आरोना ओमफ्राय आब' उनु सना थाफ्लियाव खुरो गोनां आयु गैलालै सेस खुरो गोनांआवसो थेथ नोंगौ नामालैसो जाबाय नामा ओमफ्राय आब' उनुआ रागा जोंबालाय बिदि होननायखाय ओमफ्राय जोंहा निहा मा होनदों फिरु गोथाव दे औ गोथाव ओमफ्राय बिफा आं नुवाखै माथो आस्सा नुवाखै आरोना फिर थेंकिउ स माच थेंकिउ स माच ओमफ्राय आब'नु बिसालोखि खिथुआव गाराय गोनां आदसा ओरैसो ओमफ्राय बिमा बे उनुआनो होनगासिनो आंखौ आरो आदसा ओरैसै ओमफ्राय आब'नु आयु दुखिया खि उरखावग्रा ओरैसै लागाव बुनु लागाव ओमफ्राय दुखिया नार्जारि उनु ओरैसै लागाथ्रा ओमफ्राय उनुआ नायगासिनो दुखिया आयौ हाथाय गोनाङा बेखायनो लाव खिलाव उरखावबाय आयु गैलालै ओरैसै ओमफ्राय जोंहा आंनि कमेन्ट बारजोब्बाय औ बारबोजोब्बाय आरो ना आब' नोंनिया बारजोब्बाय आरो ना कमेन्टआ बारबोजोब्बाय औ बे लाल लाला बारबोगासिनो आरो ना लाल लाला बारबोजोब्बाय आरो ना लाल लालसै ओरैसै ओमफ्राय आदा दुखिया ओइ फंबाय भुमिखानि फुख्रियाव मा होनो खय बुरजा दंलै गंसेल' दंलै आरोना गंसेल' दं ओमफ्राय फुख्रियाबो गंसेल' जालालै सेस आदा दुखिया गैलालै सेस फख्रिया गंनै गंथाम थायोलै सोरबा दैखरा गंनै गंथाम थायो दैखरा गंसेल'सो बाल्थिंआबो गंसेल'सो थिपकलाबो गंसेल'सो थिपकलाबो गंसे पाइपजोंल' बोखोनाय जायो आयु गंसेल' दं ओमफ्राय बेबो हरावसो ना सारो मिथिबाय ना गंसेयाव हरावसो ना सारो खावोसो नाखौ मिथिबाय ना नाखौनो खावोसो जोंहा ओरैसै आंनि कमेन्ट फराया नोंखौ दिङा आयु देङा दाबा लाबायलै गैला सेसलै आयु गैलालै नों सना जिउ आंखौ बिदि खालामबाथाय बे जेन'बा आंखौ हांनासो थालांसिगोन नोङो ओरैसै ओमफ्राय जेबो नङा बिफा होनबाय होनबाबो आदसा औ दे जेबो नङा आबुनु आयु लागाथ्रालै बायरिबो आबुनु सना जिउ दे सना औ ना बिमा सना औ आबुनु आयु लागाथ्रालै मेगन थ ओइ 90% जाबाय आरोना आंबो दोननांसिगोन आरोना 90% जाबाय आरोना ओमफ्राय दानो हादों बिमा टाइम दंब्ला आदसा दानो होदो दे टाइम दंब्ला होनदोंना ओमफ्राय नै गाबबाय आब' अनुसन आयु जा नायबायसोलै ओरैसै ओमफ्राय आयु लागाथ्रा नेहाया आयु नैबेबो इमुजि हरबाय ओमफ्राय आंनि कमेन्ट नुवा नुदों आयु नै लागाथ्रा नै नारखोगासिनो दं आं नोंनिखौ ओमफ्राय जेखाय खबाया होनदों हनै बुहुद आयु नै सिगिगासिनो ओमफ्राय जोंहा आब' अनुआ आंनि कमेन्ट बारबोजोब्बाय बाय आं थाला आं नोंखौनो आं नोंखौ
सैया आयु गैलालै सेस बारबोबायलै बारबोआखैलै उखि बारबोआखै आं गारबोखादोंसो आरोना नुनानै ओमफ्राय आयु गाबबाय मोदै रथ' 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 आयु गाबबाय ओमफ्राय हामदों हामदों उन नार्जारि हामदों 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 गाबबाय आरोना ओमफ्राय ओइ दुखिया हिनजाव साबा लाग्रा खिख्रमा ओरैसै आरोना ओमफ्राय आबुनो गाबबाय गाबबाय आयु सना सोर हुगारहरनो ओमफ्राय बायबायसो लाबाय आरोना बुंनो आयु बायबाय लाबाय आरोना आयु माथो उन नों गावहा मोनाखै मालाय मेगन सादों मालायखौसो मेगन सादों आरो ना बुंना मालायखौसो मेगन साबाय आरो ना दे बाबु रावबो गैला माथो औ गैला आरोना गैला आरोना ओमफ्राय गैला आरोना आब'ना कमेन्ट बारबायगासिनो आरोना बेना कमेन्टआ थाबोआखै आरोना ओमफ्राय गोजौआवहाय मानि बेहा बे गाबनाय मिउजिकखौ हरबाय थादों ओमफ्राय समाज आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आंखौहाय दसेखिनि बयबो हेफाजाब आरो मदद होफैनो हानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंबो नैबे मोनाबिलि समनि फेस लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नो सानबाय आरोना थेंकिउ बयबो बाय लालाय हादो हासिगोन आरोना सोर सोर दङ बयहाबो टाइमा थोआ बिदिनो जायो आरोना आंहाबो टाइम गैला आरोना थादो होनदोंना औ जेखाय खबाइ थेंकिउ ओमफ्राय एल बि होदो आरोना नोंहाबो टाइम जानोसै ओमफ्राय जोंहा जेखि हामिनिबाय ओमफ्राय आदा दुखिया बायबाय ओमफ्राय जेखाइ खबाइ जोंहा जेखि नार्जारि बायबाय आब' अनुसना जिउ बायबाय ओमफ्राय बाजै मास बायबाय ओमफ्राय आदै मावबायबाय ओमफ्राय सोरबा दंबावोमोन जोंहा बिसाल ब्र बायबाय ओमफ्राय जोंहा माखासे दंबावोमोन आब' सना जिउ बायबाय ओमफ्राय दंबावोमोन आरोना बाद बाखिखौ आं गोसोआव गैला दे आंखौहाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आंनि फेस लाइभ स्ट्रिमावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आरो बेजों लोगोसे नेक्स्ट फैगोन समावबो बेबायदिनो लोगो मोनलायगोनखौ आसा खालामबाय इसोरनि अननायाव जोङो मोजाङै मोजां दावगालांनो हाथों जौगालांनो हाथों बेखौनो इसोरनिफ्राय आर'ज गाबनानै दिनै गोजोन बेलासि मोनाबिलि समनि एल बि लाइफ स्ट्रिमखौहाय बेयावनो लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर दे अके बाय बाय गुड नाइट सुइट ड्रेम लोगोफोर बाय बाय औ बाय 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 आदा दुखिथिया गुड नाइट फंबाय थेंकिउ बाय बाय ओमफ्राय जेखाय खबाइ थेंकिउ बाय बाय गुड नाइट बाय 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 बाय